एकदमबारे दिनैनि बे भिडिअ'आव नोंथांमोन आं डिटेल होजोबगोन आं बे फैसालि ब्रह्म आरो पबित्र बसुमतारी ना ब्रह्म बिथांमोननिसिम बिथांमोना दिनै सोर इउएस नि माबोरै खारदों फैसालि ब्रह्मआ बिथांनि न'खरनि कन्डिशना मारैखि अबस्थामोन बिथाङा बाहा जिम बानायो गासैबो बुंजोबगोन डिटेलै बिथाङा आरो सोर माबोरै खारलांखो दाया सोरनि बेखौ बुंजोबगोन आरो भिडिअ बानायनायनि सिगां आं मोनसे बाथ्रा बुंगोन बाहाय बिनि फिसाया फैसालि ब्रह्मनि जेनाखि फिसाय बियो फैफिनोब्लाबो जिबनावबो लानो नांला आंनि मोनसे एडभाइस बियो नङाबा नोंनि न'खरा मालाबाबो गोजोन जानाय नङा आरोखि नों जुदि बेखौ लाफिनोबा आं बुंखाबाय आं मानो बुंदों बे बाथ्राखौ आं दा बुंजोबगोन आं भिडिअआव केस डिटेल बुंगोन आं जेखौ मिथिदों आं जायखौ मोनदों हिनजावनि खोथाखौ लाबो जाया नङा होमबा हिनजावनि खोथाखौबो खोनासंनांगोन न'खरनि खोथाखौबो खोनासंनांगोन बिथांमोननि हाथिमाथा क'क्राझार हाथिमाथानि ओनसोलनि गामिनि मानसिफोरनि खोथाखौबो खोनासंनांगोन नङा होमबा दा गासैबो बिथिंखौ जों नायनांगोन बाथ्राया बोरै जामारदों फैसालि ब्रह्मआ सोरमोन आंबो दासो आउट क्लियार जादों आं जेब्लानाखि मैया फेसबुकआव मोनसे भिडिअ होदों लोगो लोगो न'खरनि मानसिया आंनाव फन खालामदों न'खरनि मानसिफ्रा आंखौ आंनाव बुंहरदों बे बिदि गथना बिराद दुखु मोनदों गाबै खिथाहरदों न'खरनि मानसिफ्रा बिराद लाजिनाय मोनदों आरोखि बिनि थाखाय दा ओंखायनो आं मैया भिडिअ होदोंमोन ओंखायनो आं दहाय आंनि मोनसे बर' रैमालु मोनसे फेसबुकआवहाय आङो होदोंमोन अननानै फिसायनि फट'खौ दाहोफासै होननानै मानोना बे मानो थाखाय आं दाहोफासै होनना बुङा बेखौबो आं भिडिअआव बुंजोबगोन गासिबो दा फैदो बिथां फैसालि ब्रह्म आं खुनु नुफेरा आं खुनु सिनायफेरामोन आं दा बिथांनि प्रफाइलाव हाबजोबबाय आं दिनै मिथिबाय बिथाङा दिनै सासे इउएस आव थाग्रा बर' नङा होमबा क्ररपति गोनां 10 क्रर दिनै नुकसान जानाय सिलिंखार जाजोब्बाय बिनि थाखाय बेखौ अननो ओंखारनानै दिनै फैसालि ब्रह्मआ बै हौवाजों खारफालांबाय आंनि बुंनाय बाथ्रा नङा बियो फैसालि ब्रह्मआनो गावनो बुंनाय एनिथिं एमजे ब्रादारजों रायलायहरदों बिथाङा बेवहाय खिथानाय आरो बिथांनि जेनाखि फनाव रायलायनाय बे बाथ्राखौ आङो ओरैबायदि आं मदद फिल खालामनो हाखादों थारैनो बेयाव 100% हिनजावनि दस दङ होननानै माब्रै दस दङ दे बै सासे सेंग्रा न' दाउ बिथाङा सेंग्रायानो जाबाय गावखौ सेंग्रा जाना लादों नालाय पबित्र बसुमतारी ना मा बिथाङा जाय इउएस आव थाग्रालायनो 10 क्रर माबा जादों खहा गोनां मानसिया बिथाङा जाहैबाय मा बिथांनि थाखायसो बे हिनजावा दिनै फाग्लि जानानै थांदों बियो सोरनि थाखाय फाग्लि जाया बियो सोरनि थाखाय फाग्लि जायाखै गावनि फिसा सानै दङ सासे कलेजाव हाबबाय सासे फरायफुगासिनो दङ सासे गावनि फिसाय गावनि न'खरनि सम्पति सा सम्पति बेनि थाखाय बियो फाग्लि जायाखै दिनै आरो दुखुबो जायाखै सिन्थाबो जायाखै बियो सोरनि थाखाय सिन्था जादों बै हौवानि थाखाय जाय इउएस आव थाग्रा नङा होमबा इउएस आव 10 क्ररनि जायनाखि माने नुकसान जाजानाय बिनि थाखायसो बे फाग्लि जानानै खारदों सिन्था खालामदों बिराद गाबदोंनो बिराद गावनि फिसायालायनो गावखौ माने गावजों माने डाइभर्स होसिगोन डाइभर्स होनो खावलायदों मादों बिनि बाथ्राखौबो दिनै नोंथांमोना मोनथिजोबनो थांगासिनो दं आरोखि मानि थाखाय फिसाया दिनै डाइभर्स होनो थाखाय बायद' जादों जेनेबा खिन्थु डाइभर्सबो होआखै दै फिसाया डाइभर्सबो होआखै मिथिबायना डाइभर्स होयैनि सिगांनो बा बेफोरबायदि गथ'नि थाखायनो बेखौ दिनै फिसाया हगारनांगौ जानानै फैबाय मानो हगारनांगौ जानानै फैदों गिबियावनो मिन्थिना लाग्रोदो फैसालि ब्रह्मआ गावनि बुंनाय बायदिबा सम्पतिया गाव लुनाय जाहाथे दा फिसाय थानाय सम्पतिया गाव लुनाय नङा होमबा सम्पति न' बांफ्रा गावनो लुजोबनाय नोंथांमोना खोनासंनो जाबाय फैसालि ब्रह्मआ मा मावो जुदि बुंनो थाङोब्ला आं दा मिन्थिनायाव बिथाङा जाहैबाय मा भबानिपुर एरियानि बेयो दा बरपेटा जिल्लायाव गोलैयोना माबायाव बा बजालियाव गोलैयोना चिराङाव गोलैयो आं बेखौ मिथिया खिन्थु भबानिपुर एरिया आरो बे हिनजावनि एरिया मिथिबायना आरो बे बुंनो थाङोबा बिथाङा दिनै गावनि भबानिपुराव गावनि बिमा बिफा बिदा फंबाय गासैखौबो जाथि खुरमाखौबो दिनै गन्थं हास'नानै थांबाय हास'जोब्बाय एसे मोजां न'खराव बिलाइ हरदोंमोन मोजां मोनदोंमोन माने हाबा हरदोंमोन मानो बिथांनि फिसाया जाहैबाय मा फैसालि ब्रह्मनि जायनाखि जिउनि फिसाय बियो जाहैबाय मा बेंकआव साख्रि मावो मिथिबायना दिनै बियो दिनै क'क्राझार हाथिमाथियाव बेनि न' दङ दखानबो दङ बिस्रा दखानबो खालामनानै होदों दखानबो दंखायो दा नायदो नोंथांमोनहा आरो बे न'नि गोजौआव बिल्डिंआव जिम बानायग्रा सुबिदाखौबो खालामनानै होदों सोर बानायना होदों फिसायनि सम्पतिजों जिम बानायग्रा सम्पतिखौबो माने जायगाखौबो बिल्डिंनि गोजौआव खथायावहाय बेफोरबायदि मोनसे सुबिदा खालामनानै होदों फिसायानो दिनै फिसाया बेंकआव थाङो बेंकआव खस्थ' खालामो नाथाय मिथिनो मोनबाय दा आङो दा आंनि मिथिनो मोननायाव मानोना हिनजावनि खोथाखौल' खोनासंबासो आं दहाय देखादों हिनजावा दे दिनै नोंथांमोना खोनाजोबखाबाय एनिथिं एनजेआव थांनानै नोंथांमोना नायबानो जाबाय चेनेलावहाय जुदि मोनथियाखैब्ला हिनजावा मा रायलायहरदों बिजों मिथिबायना नोंथांमोना आरो जन कार्जि ब्रादारजों रायलायहरदों होननानै आं मिथिनो मोनदों आरोखि दा बेनिखायनो आं बुंदों आङो मैयानो नायखाबाय
एनिथिं जोंनि चेनेलावहाय ओमफ्राय बे हिनजावनि जेनेखि रायलायनायफोरखौ बिनि बिथांनि जेनेखि भइस आं बावनो हमनो हाखाबाय हिनजावानो आसोल बाहाय मिथिबायना हिनजावानो आसोल खुनुहाय जेबो गैया दा बेनिखायनो मोनसे खोथा जों बेखौ बुंदों फालो जानाय मोसौसोनो बियो दा फालो जानो थांनाय मोसौआ दिनै फालो जानायबा मोसौ हालुवाफोरजों होसो जायो लाइन बे आरो ओमफ्राय जेब्लानाखि समा जोब्बाय अब्ला बे गावनो न'आव मोसौआ मोसौ दामब्रिया फैफिनगोन न'आव फैना थाफैगोन नङा होमबा थिग बेखौबो दा फालो जानाय मोसौजों रुजुदों मानो बारा जादों न'खरनि मानसिफ्रा दिनै बेखौ फालो जानाय मोसौजों रुजुनो बारा जानानै फैदों बिथांनि माखासे भिडिअ माने 2.9 मिनिट्स ना बेसेबांनि मोनसे भिडिअ दङनो बेबो भाइरेल जादों बे सोरजों जादों दानि हौवाजों नङानो सोरबा सासेनि हौवाजोंसो मिथिबायना दा बेखौ दिनै आं नुवाखै खिन्थु फेसबुकआव दिनै बेखौ माने फट'फोरखौ शेयार खालामगासिनो दङ आरो भिडिअफोर नायनाय बिदि मानसिफ्रा खालामगासिनो दङ आरोखि दुखुनांथाव बाथ्रा बुंनो नाङामोन नाथाय आं भाइरेल जाबाय न'खरनि मानसिया ओंखायनो दुखु मोननानै बुंनांगौ जाबाय बेखौ बियो फालो जानाय मोसौ गाय होननानै फालो जानाय मोसौ गाय फालो जानाय मोसौ दामब्रि जेरै ओंखायनो दा बियो फालो जानो थांदों जेब्लाखि गाव अहानाय बायदि मोनबाय अब्ला आरो बियो खारबोफिनलायगोन मोसौ दामब्रि आरो गुबुन मोसौफोरजों खारफालायगोन माने गुबुन हौवाजों खारलायगोन आरोखि बायद'आवसो दिनै बुंनो बारा जादों दै न'खरनि मानसिफ्रा आंनि बुंनाय बाथ्रा नङा बियो मिथिबायना दा बिनिखायनो आंबो बिराद दुखु मोनदों बेहा जुदि गावनि फिसायनि संसारखौ बेंकआव साख्रि मावो बिनि फिसाया फैसालि ब्रह्मनि फिसाया फिसाजो सानै दङ फिसाजो सासे कलेज फरायलायबाय सासे दा एल पि सेक्सनाव हाबगासिनो दङ सिन्था खालामदो सम्पति दंखाजोबो इसिबांनो दिनै जाय मानसिया दिनै इउ एस ए आव थायो होननानै खारदों 10 crore नकसान जादों दाथ' माथो मोनजोबासै बिनि डिटेलखौ मोनजोबाय गवायाव सिकिउरिटि गार्ड मावनो आंथ' गवा मिन्थिफेरामोन गवायाव माने सिकिउरिटि मावो पबित्र बसुमतारी ना मा होनदों बेखौ नायदो आसरित ना अब्ला बिथाङा मा थाखाय खारदों दहाय होननाया जाबाय बिराद न'खरनि मानसिया फालो जानायसो होनना बुंदों मानोना फिसाया मानि थाखाय डाइभर्स खालामनो नागिरदोंमोन मानि थाखाय माबा मोनसे खालामनो नागिरदोंमोन बिनि आखुआ सिगांनिफ्रायनो बिदिखा जाहैबाय आरो लोगोफोर मिथिबायना सिगांनिफ्रायनो बिदिखा बियो दा फिसाया सहाय थाबोदोंमोन जायनि फलाव दिनै फिसाया सिन्थाजोंनो दिनै प्रेसार स्ट्रक जालायनो गोनां जानानै फैबाय मान सम्माननि खोथा दंना बे हिनजावासो दिनै मान सम्मान गैया जानो हागौ खिन्थु फिसायाथ' मान सम्मान दङ ना फिसायासो दिनै मान सम्मान दं बेहा दिनै मोनसे इज्जत दङ गावनि फिसानि फिउचारनि खोथा दं गावनि फेमिलिनि खोथा दङ हा जायनि फलाव दिनै टेनसनजों बिसिनि टेनसनजों ओरै न' फिसाफोरनि टेनसनजों दिनै बेफोरबायदि स्ट्रक जालायनो बायद' जानानै फैबाय बे आं दिनै बानायनानै बुंनाय नङा न'खरनि मानसियानो फोरमायहरदों स' आं बिराद दुखु मानोना बे हौवानि बिब' दं बिनानाव दंना बे हौवाहाबो जाय हौवाजों हाबा जादों बिदि न'खरनि मानसिफोर दङना बिथांमोना दिनै माने मोजाङै फोरमायहरबाय आरोखि दा गतिके नोंथांमोनाथ' मिन्थिखाबाय दिनै बे हिनजावखौ आं दहाय होननाया आं मानो थाखाय लाफिननाङा होनना बुंदों मानोना सिगांनिफ्राय बेबायदि रिलेसन दङ बे रिलेसन गोनांखा जायनि फलाव अदर्ज जाबाय दिनै सहायनो हायि जाबाय फिसाया जायनि फलाव बेखौ दिनै बेफोरबायदि बाथ्रा हयथ' बै हिनजावा लिरनाय बुंनाय बाथ्राया एनिथिं जोंनि चेनेलावहाय बे जानो हागौ आरोखि डाइभर्स खालामनो नागिरनाय मानाया दुखुनांथाव बाथ्रा गावनि फिसानिफ्राय गावनि फिसायनिफ्राय गावनि सय सम्पति थाखानायनिफ्राय दिनै बाहा खारलांखो दाना बेखौ जों लामा आन्दायनाय होनना होनबा बे लामा बिदि गाब्रबाय गावनि आखलनि थाखायनो बे दिनै सोमब्रुहैबाय बियो दिनै मा मोसौ बा दहाय होननाय जाबा मोसौ फालो जानाय फालो मानि मा होनना बुंदों मोसौ दामब्रा नागिरलाबायोना दामब्रा खारसांफोरखौ नागिरना थिग बिदिनो दिनै बियो दामब्रा खारसां नागिरनायाव सोमब्रहैबायना दामब्रा माने खारसांजों दिनै बियो फिस्लायनानै थगाय थुसि खालामनानै क्ररपतिनि लब दिन्थिजानानै दिनै गाब्रहैबाय सिकिउरिटियाव नायदो दाना खाहानिया बे आरोखि दा गतिके नों फैसालि ब्रह्मआ बिराद गिदिर दाय मावबाय नोंनि दिनै इसिबां सनानि संसार दंखायोमोन नोंहा सा सुबिदा मानि खहा जादोंमोनलै फिसा सानै मोनखाबाय बरिया थै सम्पति दङ बरिया न'खरखौ मोजां दैदेनदोंमोन गथ' गथायखौ मोजां गियान फोरोंदोंमोन मोजां सोलोंथाइ होदोंमोन दा नोंनि थाखायनो दिनै बिमा फिसाफ्राव दिनै माने रायलायजानांगौ जाना फैबाय जे उमुगनि फिसाजोनो बेबायदि मोनसे माबा जानानै फैबाय उमुगनि फिसाजोनो बियो नै होननाय लोगो लोगो बिथांनि बिनाय फिउचार गथ'नि फिउचारखौ जाना होबाय नै आरो बे बिराद गिदिर जाखाबाय नोंनि जोनोमगिरि बिमा बिफाखौ नोङो दिनै अन्थाइखौ दानख्लाबनानै होबाय नोंहा न'खराव बिमा बिफा दंना गैया बिदा फंबाय दंना गैया नों दानख्लाबना होजोब्बाय सेस आरो आं दहाय ओंखायनो जायनि खालाव न'खरनि मानसि होननाय बाथ्राखौ आं दिनै बायह्रायाव जाना फैदों जे मोसौ फालो होनायसो फाल जानाय मोसौनो नोंखौ फाल जानाय मोसौ दामजों जुनांगौ जानानै फैबाय दा
बिथांमोना दुखुजोंसो बुंदों बिथांमोनाबो मिथिबायना नोंनि बेबहारखौ मोजां जागौबा सानबाबो नों दिनै मोजां जाखायाखिसै नालाय जायनि खाथिराव बिथांमोननि दुखुआ नोंखौ फालो जानाय मोसौ दामब्रिजों रुजुनांगौ जाना फैबाय दा बे आरो लोगोफोर बाथ्रा बेनो आं दहाय नोंथांमोननो बुंखादोंमोन दा बिदिखौ लाबोगोन होननानै बाथ्राफ्रा बेनो ओंखायनो आं दहाय खावलायनाया बेफोरबायदिया नों दा लाबोफिनबावोबा आरो बेबायदिनो जाफिनगोन नालाय बियो गुबुन हौवाजों दान्दा लाबावगोन मा लाबावगोन दा नों भिडिअ भाइरेल ओंखारदोंनो माबादोंनो होननाय बाथ्राफ्रा बेनो जेनेबा जों दासिमबो नुवाखै भिडिअखौ जों नुवाखै खिन्थु गोबां मानसिफ्रा नुनानै दिनै शेयार खालामबाय बाथ्राया बेनो आरो सोर शेयार खालामामोन हयथ' बै शेयार खालामग्राजोंनो बेफोरबायदि घटना जादोंमोन नङा होमबा बै हौवाजों जादोंमोन जायनि फलाव बे हौवायाबो शेयार खालामनो बारा जानानै फैबाय बिदि आरो हयथ' बे हौवानिफ्रायबो माबा मोनसे बिदिनो थाखा फैसा लेनदेनबो थानो हागौ आरो ना दा थायाबो जानो हागौ दा बेनिखायनो बाथ्राफ्रा बेफोरनोमोन आरो बिनि थाखायनो दिनै बिराद दुखुनांथावै दिनै न'खरनि मानसिया फोरमायहरनायलाय आङो बे भिडिअखौ बानायनांगौ जानानै फैबाय आरो बानायनानै नोंथांमोननो फोरमायनाय जाबाय डिटेल भाबै बाथ्राया बे आरो ना बे आरो